हेलो गाइस मोन माबोरै दं नोंथांमोननि गोदान भिडिअ गासिखौ खुलुमनायजों लोगोसे बर'फोरनि थाबाय गाइस मोन नोंथांमोना ना गुरनायनिखौ आं दाखालि सर्ट भिडिअ हगारनायखौ फुल भिडिअ लाबो होननानै बुंबाय थादों आरोना होननानै आङो दिनै सम मोननायखाय दिनैसो भिडिअखौ बानायनाय जादों गाज्रि मोना आरोना गाइस मोन नायलांबाय थादो भिडिअआ जोबोर गोलावैनो जागोन माबाना मेथाइबो दंना फार्स्टनिया जाहैबाय नै जागोन सिफुङानो गावजोबनानै दं ओमफ्राय नैयावबो मोनसे खाथाबना लाबाय आं गावनायखाय सिफुं सुग्रा खाथियावबो इयावबो ओंखायनो माने साउन्डआ मोजां खोनागोनला गोदान सिफुं बानायनो हायाखै जों माने सिफुं माबा औवाखौनो मोननो नागिरा बिदि औवा फिसाखौनो मोननो नागिरा आरोना औवा फिसाखौसो नांगौना आखाइयाव खेबसे मोजां लासिन नालाय ना ओमफ्राय बे मोनसेया सा सा दा pa ga ga pa ga pa re ga da pa da pa ga pa re pa sa sa da pa ओमफ्राय de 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 pada sa pada re re ga ga re ga re ga re ga ga re ga ga di berapa ini lasnya ang guna gruni pelas lasi sunagan pada sa pada re re ga ga re ga ga re ga ga sadapa re ga ga re sadapa re sadapa ijab nale re re ga ga re ga ga re ga ga re ga ga re sadapa re ispidong tom re sadapa re ispidong sampai ini unia pada sa sa re re sa yang jawabin na ibu kondisional dia sampai alasnya isannya दाना मेथाइसो दं बिनि उनाव उहाय लोगोफोर जेखाय लाना दे नियाव ब्राइब्स होनांगोन बिदि ब्राइब्स होनांगोन pada pagare kani kapa jadi lasainan lagu saya kok Tuhai लोगोफोर जेखाय लाना ओमफ्राय tuhai लोगोफोर खबाय लाना बे सेम नैबे बेखानो ओमफ्राय बिलो बुदाङाव जुगुरुब ना गुरनि बिराद गरम गाइसमोन नै गोलोमफ्रुजोब्बाय गरम बोथोर ना बियो जागोन Papa sa dapa bila budang sao còn siêu jagan Papa sa dapa tanggerum oh zugurup na gurni re sa re da sa dapa
दे नि आखाइखौ नायना ला ओरै ओमफ्राय ओ ते ने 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 pa da sa pa da pa आखाइखौबो नुखाबाय जानांगौ ओमफ्राय बिनि उननिया बाला हाब्रुआव दांगोरोम साम' खननि होननाया बेबो एखेयानो जागोन बायदि मोनदां ये लास्टनियाल'सो बेलेग फार्स्टनिया बाला हाब्रुआव पापा सादापा ओमफ्राय माबाया दांगोरोम होननाया बेखेयानो दांगोरोम रे सा रे दा सा ओमफ्राय बिनि उनाव टे रे होननाय मिउजिकआ सा पा सा दा पा ब्राइभेसन नांगोन ब्राइभेसन होआबानो ओरैबो जानो हागौ ब्राइभेसन होआलासिनो जानो हागौ सा पा सा दा पा हाय खांगाफा खबाइफा होननाया बै फार्स्टनिनो एखे जालायसिगोनलाय आखाइखौ नायना ला मोजाङै गापा नि गापा हाय खांगाफा खबाइफा होननाय ओमफ्राय बिराद गरम ओमफ्राय अनला ओंख्रियाव होसन गाफा बेबायदि सुयो आरोना दसे लासै सुनानै पापा सादापा दासा पादा पापा जाया जालायगोन ओंखाम गोरलैजों बाजिजों रद' भिडिअआ बिराद गोलाव जाया जालायगोन होननाया पापा सादापा जाया जालायगोन आखाइखौ नायना ओरै ब्राइभेसन होलायाबाबो सिम्पोल सुनो हायो फार्स्टआव पापा सादापा ओमफ्राय एसे थाबथा खालामलांसै आं भिडिअ बिराद गोलाव जागोन ओमफ्राय ओंखाम गोरलैजों बेबो सेमानो जाया जालायगोन होननायजों एखेयानो बेबो एखेयानो दहायनिजों बाजिजों रद' रे है जोंलाय बाजिजों रद' बिदि दंबावो आरोना ओरै बेबो बिदिनो पापा गारे सा ओमफ्राय गेजेराव मोनसे मिउजिक दंबावोमोन बेखौ आं मालाबा होसिगोन ओरैनो सर्ट भिडिअजों ओमफ्राय डाइरेक्ट बांद्राय भिडिअ बांद्राय गोलाव जायो नालाय ओंखायनो माने आं माबाबाय आरोना बेखौ होथ'ला गेजेराव टे रे होननाय मोनसे मिउजिक दंबावो गेजेराव
ओमफ्राय बोरो बोरो लोगो बोरो बोरो बेनि उनाव बे मिउजिकनि उनाव बियो फैयोमोन आं मिउजिकखौ होथ'ला गोलाव जायो भिडिअआ गा पा गा रे गा नि गा पा खोनानो ला बेसे बुरजा मोनखो नोङो बोरो बेबायदियानो बेबायदियानो सुरा एखेबानो माबायाबो सिफुङाबो एखेयानो जायो ओमफ्राय ना बोथिया थुरि राखेब लासै जानो ला सा रे रे गा पा गा रे सा baiknya sih coba गायाव ब्राइब्रेसन होबाबो जायो ओमफ्राय सोलोंजेननायाव ब्राइब्रेसनाथ' होनो एसे खस्थ' जायो सोलोंजेननायाव ओमफ्राय नाथुर गोजा गान्दा गागे बेबो एखेयानो आं होबाय थाथ'ला बेबो एखेयानो ओमफ्राय मोना मोनफ्लांबाय आं खबाय गोदोनासे होननाया गा आं लासिनानै गा गा फा फा गा रे सा सा दा फा मोना मोनफ्लांबाय आं खबाय गोदोनासे हाय आंलाय पा गा रे खबाय गोदोनासे लासैनो गा रे सा सा रे ओमफ्राय आना दैदेनबायहाय मोनासिबाय आं सुरखौ रोङा आं जेरै सुरखौ माने सुनाय मडेलाव खोनादों बिदिनो सुनो रोंना जायाखै जानानै साना दैदेनबायहाय मोनासिबाय pa pa sa da pa da pa sa da pa sana दैदेनबायहाय मोनासिबाय होननाय बेनो ओमफ्राय फुदो लोगो न'आव थांफिनदोनि ओमफ्राय बेखिनियानो गासिगोन बांद्राय भिडिअ बांद्राय गोलाव जाबाय आं बारा मोजां फोरोंबो खनले खनले फोरोंबो हायासै जानांगौ मानो होनबा भिडिअ बिराद गोलाव बे मेथाइआनो गोलावखा नालाय ओमफ्राय नोंथांमोना दुखु मोनना बेखौनो मोजां नायनानै एकदम सारेगामाखौ मोजां गोसोआव लानानै माबाबाय थाबानो सोलोंबाय थाबानो जोङो सोलोंजेननायाव गोबाव लाखायो सोरबा बायदिया बानानै माने आं हानाय नङा होननानै थायो आरोना सोलोंजेननायाव गोबाव लाखायो सोरबाया सानथाम सानब्रै गाहामबो लानो हानाय समायथ' सुबाय थायाना दसेल'सो दांखायो नालाय बांसिनानो ओंखायनो दसे सोलोंनायाव सानथाम सानब्रैसो गाहाम लानो हानाय जिखुनु सोलोंनाय गारना होनबानो रोङो स' गासिबो दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना लाबो होनबाय थानायखाय आं दिनै हरबाबो बानायथारनानै होबाय आरोना
नायनानै सोलोंबाय थादों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गासिबो आरो कमेन्टआव बुंदो माखौ फोरोंनांगौ